हेलौ लोगोफोर गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिहरबावलायबाय आरोना लोगोफोर नै दिनैहाय खामानि मावनो ओंखारलायबाय एसे हाजिरा मावनांगौ नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनोसै होननानै भिडिअ लाबोबावलायबाय नायफालांनो हागोन आंजों लोगोसे लोगोफोर बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ बिदिनोसै आरोना दिनैनि खामानिया नै दानला दानलि एसे हाग्रा एवस्रांलाबायनांगौ नैबे बागानखौ नायफालांदो लोगोफोर नै माबायदि हाग्रा जादों बेखौ एसे एवजोबनांगौ जोंना होगासिनो खामान्दार सारा एवगासिनो नै माथो होनबावनाय आरोना बिदि मावाबानो मोनजाया जोंना गैजायै मानसिफोर जाहैबाय उफाय गैया बिदिखौनो मावनानै जानांगौ जाहैबाय गोरिब अबस्था उफाय गैया नै बेखौ एवजोबनांगौ सानसेयावहाय हाजिरा मोनो जों 400 थाखा मोनो नायफालांदो लोगोफोर बेनो मोजां एवना हो औवाफ्राबो मोजांथार हनै बे औवाखौ फानोनो सोरबाफोर लांफैयोबा लांफैनो हागोन नै सुबाथाम दङ औवाया गिदिरथार माथो नायगंबाय थाखो ओरैबो नाहर एसे केमेरायावबो माथो मोखांखौ दोनखोमाबाय थागोन नोंलाय नै लोगोफोर एवजोब्बाय आरोना हाग्राखौ नै बेलाय नै बागाना एसे लांदां जाबाय मोजांथारना जायगाफ्रा नै बागान गोजा गयबो दंबावसो नै फिसा आरो मोनसे खावलायनाय लोगोफोर जायफ्रा दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयारबो खालामदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइकबो होदो बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ दोनथ'नायसै।